माने आं निजे दोनलांदों गथ'फोरखौ दोनलांनानै गासिबो बुस्थुफोरखौहाय जोङो सेटआप खालामनानै होबोजोबबाय हस्टेलावहाय हस्टेला टटेलि मानाय बाहाय हस्टेला गावसोर माने मोनसे हस्पिटालाव बेखौ लाखिनाय जादों बिनिफ्राय अखानायै नेक्स्ट डेनिफ्राय सौहैनाय जोङो 25 तारिखाव जों बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो 28 मर्निंआव जों सौहैदों बिनिफ्राय जोङो मा खालामदों नेक्स्ट डे 29 निफ्राय हस्पिटालाव मा खालामदों माखासे ट्रेनिं स्टार्ट जादों माने बिनिफ्राय अफिशियली प्रोसेसा स्टार्ट जादों जयनिंनि प्रोसेसा स्टार्ट जादों बिनि उनावहाय आइ कार्ड होनानै बिसोरखौ ट्रेनिं स्टार्ट जादों सानथाम ट्रेनिं बिसोरखौ होनो होननानै बुंदों हस्पिटालावहाय जे माखासे खामानिफोरखौ रोंजोबाखैबो जानो हागौ इनस्टिट्यूटआव बिनि थाखाय जोङो सानथाम ट्रेनिं होगोन होननानै बिसोरखौ माने हस्पिटालनि माने माबाया मेनेजारा आंखौ बुंनायखाय आङो बिसोरजों सानसे ट्रेनिंआव थाफादों ट्रेनिंखौ माबायदि मोनदों खामानिखौ माबायदि मोनदों बेफोर बुंनाय आं सोंबाय थादों जुदि खामानिखौ इन्टारेस्टेड गैयाब्ला नोंसोर बुंनानै ला बाकी माने जों बेखौ माने क्लियारिफिकेशन खालामगोन होननानै आं बिसोरखौ बार बुंबाय थादों जेब्ला आं सौफैजासिम माने आं रिटार्न जाजासिम गथ'फ्रा आंखौ मा बुंबाय थादों जों बहुत मोजां मोनदों खामानिखौ जों मावगोन होननानै आंनि सिगाङाव बुंबाय थादोंमोन आरो एगेन आं फैनायनि सिगां बिसोरखौ बुंबावदों जे नोंसोरो बायसान्स जुदि खामानिखौ मावनो उसुबिदाबा आंनो खोन्थाहर आं नोंसोरखौ लानानै थांफिनगोन बाहाय जेबो इसु गैया हस्पिटालाबो नोंसोरखौ फर्स खालामनो हाया बाहाय जेबो माने गिदिर इसु माने माबा खालामनो दरखार गैया माने आं नोंसोरखौ निजे थांनानै गार्जेनजों रायलायनानै आं नोंसोरखौ लाबोफिनगोन बे खोथाखौ बुंनाय जादों जायफ्रा खामानिखौ मावनो बायो इन्टारेस्टआवबो फैफ्लांदोंबो जानो हागौ बेखौ आंनो क्लियारिफिकेशन होनानै ला दा बे लेखायै माने हस्पिटालाव एनरलमेन्ट जाबाय ट्रेनिंबो स्टार्ट जाबाय दा आं जेब्ला बेक जाबोफिनो माने नेक्स्ट डे आं जेब्ला बेक जाबोफिनो 30 तारिख माबायावहाय माने मेआवहाय आं जेब्ला बेक जाबोफिनो हस्पिटालनिफ्राय बिनि उनाव आं जेब्ला न' सौफैदों न' सौफैनाय लोगो लोगो सानैसो गथ'फ्रा माने खामानिखौ आं मावनो बाबाय आं बेबायदि खामानिखौ माने आं एडजास्ट जानाय नङा आं खामानिखौ मावनो हानाय नङा बहुत खस्थ' होननानै सानैसो गथ'फ्रा आंनाव कमप्लेन हरदों बा हस्पिटालनिफ्रायबो आंनाव रिपर्ट फैबाय लोगो लोगोनो आं गार्जेन मिटिं खालामनानै गार्जेनफोरजों आं जनायनानै गार्जेनफोरजों आं जनायखांनायनि उनाव आं गार्जेनफोरखौ बुंदों बिनि उनावहाय आं मा खालामदों गार्जेनफोरखौ लानानै आं निजे गार्जेनजों डिसकासन खालामनानै गथ'फोरखौ जों लाबोफिननोसै गथ'फ्रा जुदि खामानि मावनो रेडि गैयाब्ला गथ'फोरखौ जों लायनो थांनोसै जाय गथ'फ्रा खामानि मावनो रेडि गैया बिसोरखौ आं लाबोफिनगोन होननानै गार्जेनफोरजों रायलायनानै आं नांगौबा हारसिंनो थांगोन नोंसोर थांलायलायनाङा होननानै आं गार्जेनखौ बुंदोंमोन खिन्थु सानै गार्जेना आंजों थांफादों जोंबो थांनोसै हारसिं खस्थ' जागोन मेनेज खालामनायावहाय ट्रेनजों फैनायावहाय नायस्लाबनो हानाय नङा माखासे गथ'फ्रा फैफायोबा माने माबा जागोन होननानै सानै गथ'फ्रा जोङो फ्लाइटजों थांनानै जों सौहैदों बिनि उनावहाय जेब्ला जों सौहैयो बिसोरो माखासे अर्गानाइजेशन माने माबायाव थानाय तेलेंगानायाव थानाय तेलेंगाना बर' एसोसिएशननो बिसोरो मोनसे कमप्लेन होनानै दोनदोंमोन दा बे लेखायै बिसोरबो फैदों बिसोरबो हस्टेलाव फैनानै आं जेबो खबर गैया गार्जेनफ्राबो जेबो खबर गैया गथ'फ्रा खबर होनानै दोनदों जानो हागौ खिन्थु बेवहाय माने जों सौहैनाय लोगो लोगो माने बेवहाय माखासे जोङो माने खोथा रायलायलायनाय जादों हस्टेलनि गाहायावनो बे खोथा रायलायनायनि गेजेरजों जायफ्रा गथ'फ्रा मावगासिनो दङ बाहाय माखासे मिस आन्डारस्टेन्डिं जालायलायदोंमोन जे गथ'फ्रा बुंदों आंखौ माने थगायनानै लाबोदों माने ओरैबायदि बुंनानै लाबोदोंमोन खामानिया बिदि जायासै बिदि नङा बेबायदि होननानै आंखौ एलिगेशन लाबोदों दा आं बेयाव बुस्थुखौ क्लियारिफिकेशन गासिबो आं बुंखादों जे जुदि आं थगायनानै लाबोदोंबा आंसो थगायदों जानो हागौ खिन्थु हस्पिटालनि मेनेजारा मालाबाबो बे थगायनाय नङा मानो होननानै बुङोब्ला थगायनानै लांनाय गथ'आ मा बेसे गोबाव खामानि मावगोन बे बुस्थुखौ बिसिनाव अलरेडि एक्सपिरियेन्स दंखायो बेयो टटेलि क्लियारिफिकेशन होखादों जे गासिबो खामानिखौ क्लियार होनानै लानानै थांखादों दा बिनि उनाव गेंग्रें गुंग्रें जानायावहाय उल्टा सिदा खोथा माने रायलायनायनि गेजेरजोंहाय हस्पिटालनि अथ'रिटियाबो तेलेंगाना बड' एसोसिएशननो माखासे माने सोर फैदोंमोन आं बेखौ मिथिया बेवहाय क्लियारिफिकेशन होनायावहाय खोथाया बेयावनो सलुसन जोब्बायमोन बिनि उनावहाय आङो गथ'फोरखौ बिसोर बुंबाय जे जेबो नङा जायफ्रा खामानि मावनो इन्टारेस्टेड दं बिसोर थालांदो जायफ्रा माने खामानि मावनो गोसो गैया बिसोरखौ मोजाङै मोजां लानानै थांफिनबानो जाबाय बे लेखायै आं मा खालामदों गथ'फोरखौ गार्जेनजों रायलायनानै जोङो फैनो होननानै जोङो फैनो ओंखारबायमोन दा फैनो ओंखारनाय समावहाय जोङो ट्रेना एथबां माने गेदारिं भिरखाय माने जोङो मा खालामनो हायाखै जोङो हर थानो गोनां जादों बेयावनो नेक्स्ट डे जोङो नेक्स्टनि माबाजोंहायसो जों फैनो गोनां जादों ट्रेनजोंसो फैनो गोनां जादों दा ओइदिनखालि मोनायाव माखासे जोङो मा तेलेंगाना बड' एसोसिएशना आं जेब्ला माने आङो रुमाव जों जयैनो स्टुडेन्टफ्राबो 18 जन गथ'फ्रा फैफिनदोंमोन बेवहाय जोङो जयैनो गार्जेन जों जयै जोङो रेस्ट लादोंमोन माबायावहाय बे समावनो तेलेंगाना बड' एसोसिएशननि माखासे ग्रुपआ फैनानै माने आंखौहाय माने मा खालामदोंमोन बेवहाय माखासे सोंनाय फिननाय खालामनानै भिडिअ सिडिअ खालामनाय जादों माखासे आंखौहाय जबरदस्ति माने आंनि माबाखौ बुंनो होदों बिसोर जे आंनिनो गोरोन्थि जादों होननानै बिसोर आंखौ बुंनो होनाय जादों बेवहाय आंबो बायद'थायाव आं बुंनो गोनां जादों जे माने आंहा ओरै जाबाय होननानै आं बुंनो गोनां जादों बेवहाय आंखौ क्लियारिफिकेशन होनो थाखाय एथबां गुवारै क्लियारिफिकेशन होनो थाखाय बिसोर आंखौ चान्स होआखै बेवहाय दा बे लेखायै बिसोर भिडिअ सिडिअ बानायनानै बेयावनो मा मिडिया टिडियाव होलायनाया बेयावनो माने भाइराल जानाय जादों आंनि सायावहाय बुहुत माने एलिगेशन लाबोनानै फट' सट' शेयार खालामनानै बिसोर मा आंखौ माने निउसाव माने बड'लेण्ड बुब्लि बा बायदि बायदि निउसफ्राव आंखौहाय आंनि सायावहाय बहुत सारा इसिं नार्सिं इनस्टिट्यूटनि सायावहाय एलिगेशनखौ बिसोरो मिडियायाव होनाय जादों आं बुंदोंमोन आंनि गथ'फ्राबो बुंदोंमोन जे बेफोर बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेशन खालामखांनायनि उनाव नांगौब्ला मा साजा होयो होनो हागोन दाया जुदि आंनावबा आंखौ मा साजा होयो होनो हागोन खिन्थु माने बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेशन खालामनायनि सिगां
माने बेबायदि जेबो माने माबा खालामनो दरखार गैया जेनेबा ससियेल मिडियायावहाय बेबायदि खालामनो नाङा माने बहुत माने माबा जायो होननानै आं बुंदोंमोन खिन्थु बिसोरो क्लियारिफिकेशन खालामनायनि सिगांनो बुस्थुफोरखौ नायबिजिरनायनि सिगांनो बिसोर मा खालामदों माने मिडियायाव होनानै बेखौ माने भुवा माने भाइराल खालामनाय जादों दा बे लेखायै माने दा बेवहाय जेबो नङा जों फैबाय सफैखांनानै जों बेवहाय गार्जेनफोरजों जों होनदोंमोन मिटिं टिटिं खालामनानै जोङो रायलायनायनि गेजेरजों बाथ्राया सलुसन जाजोबगोन मा गोरोन्थि जादों सोरनाव गोरोन्थि जादों बेखौ जोङो गार्जेनजों रायलायनानै जों बेखौ सलुसन खालामगोन जों बेवहाय खारग्रा नङा जों खारनानैबो खारा आरो जोङो दाय मावग्राबो नङा जों माने जोङो मा खालामगोन गासैबो बुस्थुखौ जों गार्जेनफोरनो क्लियारिफिकेशन होगोन गार्जेनजों रायलायनानै जों मा खालामनांगौ बिनि डिसिजनखौ जों लागोन होननानै जोङो रायलायनानै फैनाय जादोंमोन आरोखि बेवहाय फैखांनायनि उनावहाय माने दा बेवहाय बाखि जेबो माने माबा गैया आं आंनि बुंनांगौ बुंबाय दा जायफोर गथ'फ्रा बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि सोंगोन नोंथांनि इनस्टिट्युटनिफ्राय गथ'हाय खामानि मावबाय 42 गथ'फोरा इन्टारभिउ होदोंमोन बिदिनो साबेसेया सिलेक्सन जानानै साबेसेया फैफिन जादों आद्रा मावनाय दंबावो नामा दङ माने बेवहाय मा होनदों टटेल 42 गथ'फ्रा इन्टारभिउ जिरायदोंमोन बिनिनो 36 गथ'फ्रा बेवहाय सिलेक्सन जादोंमोन 36 गथ'फ्राबो थांजोबदोंमोन बिनि उनावहाय दा गासैबो गथ'फ्रा रिटार्न जाफिनाखै जायफोर गथ'फ्रा माने क्लियार माने बुजिखानाय बुजिग्रा गथ'फोर बिसोर गथ'फ्रा मा खालामदों बिसोर गथ'फ्रा दा अलरेडि 12 जन गथ'फ्रा बाहाय खामानि मावनानै दङ बाखि गथ'फ्रा माने रिटार्न जाफिनदों जायफ्रा माने खामानियाव इन्ट्रेस्टेड गैया बिसोरल' रिटार्न जाफिनदों थैंक यू बे इसिं इनस्टिट्यूटनिफ्राय ट्रेनिं लानानै हायद्राबादाव माखासे खामानि मावनानै गेजेर ससेयाव फैफिननाय माखासे भाइराल जानानै दा बेवहाय नोंथांनिबो गथ' दंफैयो माफोर खुलुमबाय मिडिया बिथांनिसिम आरो नैबे औ आंनि फिसाजोआबो हायद्राबादाव दंहैयो माने बे हायद्राबादाव थाङैनि सिगांनो जोङो सिगां दिनै बे सोमदोन बर'नि इउटुब मिडियानि गेजेरजों जोङो मोननानै बे सारखौ जोङो लोगो हमफैदों जोङो फिसाफोरखौ लानानै जोङो मोजां क्लारिफिकेशन लानो होननानै जोङो फैनानै एडमिशन लायैनि सिगांनो जोङो सारजों मोजां गाज्रि रायलायनानैसो जोङो बे एडमिशनखौ लानाय जादों बे एडमिशनखौ लाखांनायनि उनाव सारमोनहा जोंनि फिसाफोरखौ मा होनो बिदिखौ GDA ना मा होनो बेहाय जेनेबा जोङो औ बेवहाय मा होनो बिसोरो ट्रेनिं लादों बिनि उनाव गावसोर माबायदि ट्रेनिं मोनखो बेहायथ' ट्रेनिंआवथ' जोंथ' हाबफानानै जोंथ' मिथिया दा ट्रेनिं लाखांनायनि उनाव दिनै फिसाफ्रा जोंनि सिगाङाव बुंबाय जे मामि बाबा जोंहा जुदि इसिबां जुदि बे जिनेम पस्ट लानायनि बेलायाव जोंहा थाखा फैसानि प्रब्लेमब्ला सारमोनहा बुंदों बे हायद्राबादाव थांनानै मा होनो जबजोंनो लोगोसे जोङो माखासे फेसिलिटि माने मा होनो दरमाहा मोनगोन बेजोंनो जोङो जोंनि जिनेम पस्टखौबो जोङो लानो हागोन होननानै फिसाफ्रा जोंनि सिगाङाव बुंबाय आरो बेखौबो जोङो सारजों फैनानै जोङो नंगौ नङा जास्टिस खालामनो होननानै जोङो फैनानै सारमोनाव जोङो सोंफैदों आरो बाथ्राया जेरै फिसाफोरा बुजिनानै खिथादों जेरै साराबो जोंनो बेबायदि फिननायखौ होदों जोङो बुजिनानै जोङो फिसाफोरखौ जोङो थोनहरदों जोङो ओरैनो सा साग्रां जोङो थिनहराखै दा बिनि गेजेराव आङो बुंनो सानोदि जा मानसिफ्रा माबायदि साननानै बुजिनानै थाङामोन आरो दा माबायदि मोननानै दा बेरै फैफिनखो दा फैनायनि गेजेरजों दिनैदि ससियेल मिडियायाव गासिबो भाइराल खालामनानै होजोब्बाय बिसोरो मोजां गाज्रिखौ बिजिरालासिनो दे बेबायदि ससियेल मिडियायाव होनायखौ जोङो मोजां मोनाखै दा जोङो सानो जुदि गाज्रि मोनबा जोंनि फिसाफ्राबो बाहाय खामानि मावनो थाबोआमोन हजोंयैनो दङ औ जोङो दासिमबो फिसाफोरजों जोङो रायलायो फिसाफ्रा बुङो मामि जोंखौ लांफैनो नाङा जोङो जे खामानिखौ मावनो फैदों जोंनि आसामाव जोंखौ बेबायदि जब होनो हानाय जोंनि आसामाव मालाबाबो जों बेबायदि मोनफेराखै बेबायदि होननानै बुंहरदों आरो जोंखौ लांफैनो नाङा जों जे थांखि लानानै जोङो खामानि मावनो फैदों बे खामानिजोंनो आरोबाव जोङो जिनेमनि कर्स लानो हानायनि आरो फेसिलिटि आरोबाव जोंहा दंबावो बिनि थाखायनो जोङो बे जबजोंनो जोंहा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ जोङो लानानै थांगोन जोंनि थांना थानायनि राहाखौ जोंनो बानायनानै लागोन होननानै जोंनि फिसाफ्रा जोंजों रायलायहरदों बेवहाय 12 जन स्टुडेन्टफ्रा थाबोनानै दं दा बे 12 जन स्टुडेन्टफ्राबो होनदों जोंखौ लांफैहोनो सोर बिसोरो होनदों आरो जोंखौ लांफैहोनो सोर बिसोरो जुदि जोंखौ लांफैहोग्राबो जुदि मानसिफोरखौ जोंजों रायलायहो आरो नोंसोरजोंबो रायलायथों जुदि जोंखौ लांफैनायनि सिगांनो आसामाव जुदि जों जे हायद्राबादाव खामानि मावफैदों बेफोरबायदि जबखौ जोंनोबो नार्सिं हमाव जोंखौ सोनानै होथों माने 15-16 हाजार दरमाहाखौ जोंनो होथों प्रेक्टिकेलनि गेजेरजों आरोबाव बेजोंनो मा होनो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट होनो हानाय खामानिखौ जोंनो होयोब्ला बिसोर
सारमोनखौ लांफैहोनो थिनग्राफ्रा जोंखौ लांफैनो हागोन होननानै फिसाफ्रा बुंदों आरो बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ। কথাবোৰ আমাৰ কাজলগাঁও এৰিয়াত GDA নাৰ্ছ ইনষ্টিটিউট খুলিছে। আমি এইটো মানে খোলাৰ কাৰণে আমি বহুত নথৈ আনন্দিত হৈছিলোঁ, কাৰণ এটা নাৰ্ছ GNM নাৰ্ছ কোৰ্চ কৰিবলৈ হ'লে বহুত টকাৰ দৰকাৰ, 5 পৰা 6 লাখ টকাৰ দৰকাৰ আছে। যি হওক, তো এইখিনি টকা আমাৰ গাঁৱৰ অঞ্চলৰ মানুহৰ দিব পৰা সক্ষম নহয়। যি হোক, আমি এই নাৰ্ছ ইনষ্টিটিউটৰ যোগেদি আলোচনা মাধ্যমত আমি মোৰ ভণ্টি পদ্মপুৰ এৰিয়াৰ আজিৰণ খাতুনক তাতে দিছিলোঁ। ই ট্ৰেইনিং কৰিছে, তাৰপিছত তাৰ ভালদৰে বুজাইছে। আমি মাজে সময়ে গাইড লৈছিলোঁ, সোধা-পোছ কৰিছিলোঁ, সব ঠিকে আছে। ছাৰবিলাকে ভালকৈ বুজাই দিছে কামবিলাক কেনেকৈ কৰিব পাৰে, তাৰপিছতে কেনেকৈ ব্যৱহাৰ, নাৰ্ছৰ কামবিলাক কেনেকুৱা ভালদৰে শিকাই দিছে। একদম বঢ়িয়া ক্লিন, মেড ইন ক্লিন হিচাপত কৰি চিলেকশ্যন হোৱাৰ পিছত হায়দৰাবাদ তেলেংগানাত পঠাই দিছে। আমিও সুখী, আমিও খুশি হৈছোঁ, কিয়নো আমাৰ এৰিয়াত প্ৰাইভেট ভালেকেইটা আছে, হস্পিটেল আছে। হস্পিটেলৰ ভিতৰত নাৰ্ছকেইটা আমি চাই আছোঁ যে এইবিলাকৰ দৰমহা 2,500 পৰা 3,000 টকা দৰমহা। আমি যদি ঘৰত যাব লগা এটা স্কুটি লৈ পেলাই যদি যাব লগা হয়, ডেইলি যদি 100 টকা লাগে তেল খৰচ, তেনেহ'লে কি বাচিব? যাৰ কাৰণে ভাল এটা মনৰ আশাৰে আমি GDA নাৰ্ছ ইনষ্টিটিউট ভৰ্তি কৰাই দিছিলোঁ। যিয়ে তাৰপিছত এইটো চিলেকশ্যন হোৱাৰ পিছত হায়দৰাবাদ যাই এইবিলাক কাম কৰি আছে। এতিয়াও ভালে আছে, আমি কণ্টেক্ট কৰি আছোঁ, আমাক ভাল খবৰে দি আছে। আৰু এইটো মানে সি পাৰ্মানেণ্টলি তাতে থাকিব বুলি মানে কৈ আছে, আমাক অৱগত কৰি আছে, কোনো অসুবিধা পোৱা নাই। আৰু যদি এনে কিবা এটা ছ'চিয়েল মিডিয়াত আমি ভাইৰেল তেনেকুৱা ধৰণৰ কিবা শুনি আছোঁ, শুনাৰ পিছত আমি আগুৱাই আহিছোঁ। এই নাৰ্ছবিলাক এই শিক্ষাগত অৱস্থাত সিহঁতে এক্সপিৰিয়েঞ্চ চাৰ্টিফিকেট দি আছে, প্লাছ দৰমহা দি আছে। এনেকুৱা সুবিধা আমাৰ এৰিয়াত, আমাৰ BTCত হওক, অসমত তেনেকুৱা সুবিধা পোৱা মুস্কিল আছে। যিয়ে হওক, যদি ঘূৰাই আনি বাই ফৰ্চত যদি ঘূৰাই আনিব লগা হয়, তেনেকুৱা ধৰণৰ 15,000, 16,000, 18,000 টকা তেনেকুৱা যদি কাম জব এনেকুৱা দিব লাগিব, আমি নিশ্চিত। আৰু নহ'লে আমি আমাৰ ঘৰৰ পৰা, আমি গাৰ্জেন তৰফৰ পৰা কৈছোঁ, আমাৰ তাতো থকাটো উত্তম হ'ব। আমাৰ ঘূৰি অনাটো প্ৰশ্ন নাহে। নিশ্চয়, ভেৰি ৱেল ডান, কোনো অসুবিধা পোৱা নাই আমি।